हेलो लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायहरबाय। भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासे नायलांगोन। लोगोफोर, नोंथांमोनाथ' टाइटेल एबा थाम्बनेलाव एसेब्लाबो नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। लोगोफोर, एमबि फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय गोदानै फैनो गोनां खामग्लिनाय गोसोनि मोदै पार्ट 1, पार्ट 2 आरो पार्ट 3 खौ बयबो बिथांमोना नायबाय जानांगौ। लोगोफोर, बे भिडिअ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि स्ट'रि आरो स्क्रिप्टखौ लिरदों मिथुराम ब्रह्म, डिरेक्सनखौ खालामदों सुबर्ण बसुमतारी, ड्र'नखौ खालामदों नोजोर बर', डिअपि आरो एडिटखौ खालामदों नाइस्रां गयारी। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअआव बर'नि बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा आर्टिस्टफोरखौ नुनो मोनगोन, जेरै मिथुराम, लीना, सुबर्ण, टाक्लाय, जुनाली, मस्क', दांखोलोदो, जस, बिसोर माखासे आर्टिस्टफोरखौ नुनो मोनगोन। लोगोफोर, बे भिडिअनि पार्ट 4 खौबो रिलिज खालामनानै होबाय। नोंथांमोना दासिमबो बे भिडिअखौ नायाखैब्ला एमबि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन आरो आंनि डिसक्रिप्शनावबो लिंकखौ होनानै दोनदों, नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव।